खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। गवालपारा जिल्लानि कृष्णाईनि गंसे सोरखारि फरायसालियाव सानै मुसलमान हारिनि फरायसाया हिन्दु फरायसाखौ मोसौ बेदर जाहोनो नाजानायनि अजद। खौरां मोननाय बादिब्ला गु थाखोनि साबा मुसलमान हारिनि फरायसाफ्रा टिफिनाव मोसौ बेदर लाबोनानै सानै हिन्दु फरायसाफोरखौ जर जुलुमै जाहोनो थाखाय नाजादोंमोन। बेनि सायाव सानै हिन्दु फरायसाया मिथिहोनो नाजानायाव बिसोरखौ सिरियै थानो थाखाय बिथोन होदोंमोन, नाथाय फरायसालिनिफ्राय गखांनायनि उनावनो बेनि सायाव नखरनि सुबुंफोरनो खोन्थाहैनायाव बे जाथाया स्राङाव फैदों। बेबादि हिन्दु फरायसाखौ जर जुलुमै मोसौ बेदर जाहोनो नाजानाया कृष्णाई ओनसोलाव मोनसे दुंहाव थासारि सोमजिहोदों। बिटिसिआव फिन उदाङै हाथियार लाना बेरायनायनि खाबु होदों नामा? बे मोनसे गेदेर सोंलु जानानै फैदों। कक्राझाराव हरनि खोमसि खाबुखौ लानानै सिनायनो हायै सुबुङा गारिखौ गाग्लोबनानै 3 नं वार्ड टाटारमारिनि मोनहासाद ब्रह्मखौ हाथियार लानानै फोथैनो नाजादोंमोन। गाग्लोबजानाय मोनहासाद ब्रह्मआ मिथिहोनाय बादिब्ला गारिजों थांबाय थानाय समावनो गोबारै फैनाय गंसे बाइक गारिया लामायाव लाखिनानै मोनहासाद ब्रह्मजों एना एनि जानायनि उनाव बाइक गारियाव गाखोनाय सुबुंफ्रा आरोबाव गावसोरनि सुबुंफोरखौ लेंहरनानै उननि समाव गावसोरनो थांनो थिननानै गारि सालायनायाव आरोबाव फिन उननिफ्राय गारिनि क्लासआव अन्थाइ खुबैदों होननानै अजद होदों। उननि समाव मोनहासाद ब्रह्मआ फार्म हाउसनिफ्राय फैफिननाय समाव फिन आरोबाव बलेर' गारियाव लांखारनानै गारि सिङाव बुथारनो होननानै सिलाइ दिन्थिदों होननानै मिथिहोबावदों। आथिखालाव बेबादि बर'नि गेजेराव हाथियार दैग्रा आफादफ्रा सारेन्डार जाबाय, नाथाय बे हिसाबै सान्थि फैनांगौमोन। अब्लाबो दासिमबो बिटिसि ओनसोलाव माब्रै बेबादि सिलाइ लानानै बेरायथिंग्रा दङ होननानै सोंथि खालामदों। बे जाथायखौ लानानै गाग्लोबजानाय सुबुङा थानायाव गसर होदों आरो बे जाथायखौ खालामग्रानि आन्दोआव बिटिसिनि इएम प्रकाश बसुमतारीनि सुबुं गियान बसुमतारीनि दैदेननायाव जादों होननानै मिथिहोदों। जाथायखौ लानानै दायनिगिरिफोरखौ थाबैनो एरेस्ट खालामनांगौनि थाखाय दाबि खालामदों गाग्लोबजानाय मोनहासाद ब्रह्मआ। बे खेबाव डिब्रुगड़आ जासिगोन आसामनि नैथि राजथावनि। स्टेट केपिटेल रिजन महरै जौगाखांहोनो थाखाय थांखि लादों डिब्रुगड़खौ। आसामनि केबिनेट मेलाव बे गेदेर थांखिखौ लानाय जादों। खमैबो सोरखारा 500 कौटि रां खरसा खालामनानै डिब्रुगड़खौ जौगानाय फारसे लांनाय जागोन। डिमरिया ओनसोलाव सासे लाइमोनखौ गावनि मोजां मोननायखौ बुथारनायनि दायाव एरेस्ट खालामदों। जिउ गोमानाय हिन्जावसाखौ सुस्मिता मण्डल होननानै सिनायथिदों। खमैबो सुस्मिता मण्डलखौ देगारजों 17 बार गाग्लोबनानै जिउ फोजोबदों बिपुल मालिक मुंनि सासे दुथां सुबुङा। जाथायखौ खालामनानै दुथां बिपुल मालिकआ खारखोमानानै दङमोन। नखरनि सुबुंफ्रा मिथिहोनाय बादिब्ला हिन्जावसाखौ गोदै गोदै रावजों फुस्लायनानै लांनानै बुथारहैदों होननानै मिथिहोदों। बे जाथायनि सायाव नखरनि सुबुंफ्रा थानायाव गसर होनायनि उनावनो संदाननानै पुलिसआ 12 घन्टानि उनावनो गुवाहाटीआव खारखोमानानै थानाय दुथां बिपुल मालिकखौ हमनो हादों। সমানে সমানে আগবাঢ়িব লাগিব। গতিকে বিটিচি নিজে কৰি আছে, কৰিব পৰা ক্ষমতা আছে, পুঁজিও আছে। ওপৰতো যদি কিবা থাকে নিশ্চিতভাৱে আমি এতিয়া বিটিচিৰ পৰা মন্ত্ৰী হোৱা হেতুকে মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ লগত আলাপ আলোচনা কৰি এইখিনিও আমি বিটিচিত দিবলৈ সক্ষম হ'ম। মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়া তেওঁৰ এটা অসমক লৈ, অসমৰ জনগণক লৈ ডাঙৰ এটা পৰিকল্পনা আছে, ডাঙৰ সপোন আছে আৰু অলৰেডি তেখেতে কিছুমান বস্তু দিটকত দিলে। গতিকে সেই হিচাপে তেখেতে যিটো দায়িত্ব অৰ্পণ কৰে, যিটো দায়িত্ব দিয়ে সেইটোকে লৈ পেলাই কাম কৰি ইয়াৰ পৰা কোকৰাঝাৰ জিলা আৰু চিৰাং জিলাত যিখিনি হেল্থ ডিপাৰ্টমেণ্টত যিখিনি ইকুইপমেণ্ট দিলে আমি বিটিচি চৰকাৰ হিচাপেও দিব পৰা নাছিল। বহুত মানে সহায় হৈছে, আমি ধন্যবাদ দিবই লাগিব আমাৰ IOCL তথা বঙাইগাঁও ৰিফাইনাৰীৰ এক্সিকিউটিভ ডাইৰেক্টৰ বৰুৱা ডাঙৰীয়া। তো ইয়াৰ ইনিচিয়েটিভতে আমি কোকৰাঝাৰ জিলা আৰু চিৰাং জিলাৰ মেডিকেল ইকুইপমেণ্ট বহুত পাবলৈ হৈছে। মুঠতে আমাৰ যিটো চৰকাৰ হিচাপে আমি যিটো কৰিব পৰা নাছিল, দিব পৰা নাছিল হেল্থ ডিপাৰ্টমেণ্টত, এইটো দি পেলাই আমাক বহুত সহায় কৰিছে আৰু আমি ধন্যবাদ দিছোঁ। আৰু আগন্তুক দিনতো যাতে এই CSR প্ৰগ্ৰামৰ দ্বাৰা দি নেক্সট ইয়াৰতো আৰু এনেকুৱা যাতে ভাল হেল্থ ডিপাৰ্টমেণ্ট নহ'লেও এডুকেশ্যন বা কমিউনিকেশ্যন এনেকুৱা ছাইডত কিছু সহায় কৰিব পাৰে নাকি আমি এপ্ৰ'চ কৰি চাম। মুঠতে CSR প্ৰগ্ৰামৰ দ্বাৰা দি আমি চিৰাং আৰু কোকৰাঝাৰত হেল্থ ডিপাৰ্টমেণ্টত যিটো পাইছে আমি বহুত খুচি, বহুত ভাল পাইছোঁ। একদম মেনি থেংকছ।